एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय माब्ला उदां जागोन? एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव गोहैले खालामदों नामा खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफ्रा? जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि रादाय होदोंब्लाबो मानो उदां जायाखै? क'क्राझार सोहोरनि क'क्राझारिनि जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबि सोद्रोमा अमल एबा आवगाय मोसाहारिनि नखरा माबायदि दं? बे बिथिङाव समनि रादाबनि मोनसे फोरमायबिदां। दिनै हारिनि मावनानै गोबाव सम थानांबाय सैनांबाय। दिनै जोंनि दुखु दाहाखौ नुवासै नामा सारमोना? खुलुमबाय। समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। दिनै आं दङ नैबे क'क्राझार नोगोरनि क'क्राझारि गामियावहाय। मोनसे समाव एनडिएफबि आफादाव थानानै गोबाव सम सोमावसारबोनाय अमल मोसाहारिनि न'आव, जाय बिथांखौ आफादाव आवगाय होनना मिथियोमोन। बिथाङा दा एनआइए केस नांनानै सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बिथांनि न'खराव आं बिथांनि बिमा बिफा आरो बिनि बिसिजों एसे मा थासारियाव दङ दा बिनि सोमोन्दै सावरायनो फैदों। दा आं नैबे केमेरामेनखौ बिथांमोननि न'खौ एक्सप'ज खालामनो थाखाय देखायदों। नैबेनो जाबाय अमल मोसाहारिनि न'। बिथांनि बिमा बिफाजों आङो दिनै दान्दिसे सावरायगोन बिसिजों। बिथांनि केसा मा थासारियाव दङ। आवगाय होननानै जाय बिथांखौ मिन्थियोमोन, बिथांनि न'आ नैबेनो क'क्राझार नोगोरनि क'क्राझारि गामियावहाय। अमल जाय बिथांखौहाय आफादाव आवगाय होनना मिथियोमोन, बिथांनि बिफा आरो बिमा मादैमोनजों आं गिबियाव समनि रादाबाव आदै मादैखौ बरायनानै लाबाय। जों मिथिनानै मोन्दों आदैनि फिसालाया गोलाव सम बर' हारिनि थाखाय एनडिएफबि आफादाव थानानै खामानि मावबोनायनि उनाव दिनै एनआइए केस नांनानै सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन आदैया? गिबियावनो आङो बे इउटुबार बिथांमोनखौ गोसो खुसियै माने बजबनानै लाबाय। लोगोसे आंनि बे निखावरि न'खराव फैनानै नोंथांमोना बे खबर लाफैदों, बिनि थाखाय आं हाजार रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगो लोगो आं बुंनो सानो, आंनि फिसाला बे हारिनि बर' हारिनि थाखाय जि रखम खामानि मावबोदों, बे रखम खामानि मावबोनायाव बियो जेरावबो खाथिनानै दिनै सिलिगुरियाव हमजाहैदों। सिलिगुरिनिफ्राय एनआइए हमनानै लायनानै एनआइएनि केसाव दिनैसिम आजि 10 बोसोर जाबाय। दिनै आंबो बोरायबाय, आं 80 बोसोर बैसो जाबाय। बे बैसो जानाय रिटायार जानायाबो आङो बेसेबांबा 15 बोसोर 16 बोसोर जाबाय। थेवब्लाबो आङो फिसाखौ नायनो लुबैबाबो थांनो हाला, देहाबो सोलिला। आङो माने 1910 सनावनो आङो माइल्ड स्ट्रक जानानै गोग्लैना थादोंमोन। खुनुरुखुम थाबायनो हायो, जानो हायो, बेखिनिल'। थेवबो आं बेखौनो बुंनो लुगैयो, बिथांमोनहा एथ'बां माबा सारेन्डार जालायबाय, माने सागोन होलायबाय, माने रन्जन माने बिथां माने माबायाबो दैमारियाबो बिथांमोनखौ सागोन होखांनानै जे माने एनआइएनि केसावहाय जोबनानै दोनफैनायखौ आङो जोबोद दुखु मोनदों। आरो एथ' 67 जनसो जे माने एनडिएफबिनि केडार माने लिडारफोर जेल जानानै दं, बिथांमोनखौ बै सागान होनायनि लोगो लोगो माने केसखौ उथायनानै बख'नांगौमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा गाव एथ' माने सागान होलायनानै बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोननानै मा खालामनो सानदों, आं बेखौनो माने साननो हायाखै, सानस'नो हायाखै। मानो होनना बुंबा जों लुगैयो माने गुबुन माने आफादफोरनिखौ जों नुनो मोनबाय। जेरै माने गोदो बिएलटिनि माबा हाग्रामानि दिनावहाय माने जखननाखिनो माबा एकर्डआ जादों, एकर्ड जानाय लोगो लोगो सं गजोबदों, केसाबो माबादों। नै दाखालैसो माने आलफानि माने केडार बा लिडारफ्रा सारेन्डार जादों, बिथांमोनहा सागान होदों, इदिदों, बिथांमोननिया जेलनिफ्राय गनो हाबाय। नाथाय बे एनआइएनि केस बा रन्जन दैमारिनि बा माने एनडिएफबिनिखौ माने मानो दा जे बख'नो हायाखै, आं बेखौनो आसरित मोनदों, बेखौनो दुखु मोनदों। गार्जेन हिसाबै जों लुगैयो जे बिथांमोनहाबो सागान होनाय लोगो लोगो, एकर्ड जानाय लोगो लोगो गासिबो माने केडार लिडार गासिबो माने गजोबनांगौमोन। दिनै बबे सालावहाय बबे माने फाखनाव खोख्लैनानै दोनखो, आं बेखायनो प्रमद बर'खौ लुगैयो, बिथांखौ मानगोनां माने दानि CM जोंनि बर' माने माबाया बिटिआरनि माने गाहाय बिथाङा
मानो बेखौ बेबायदि खालामखो बिसोरखौ माने बख'दिया आं बेखौनो दुखुमदों आं दा खावलायो फिसालानि केसा माबे थासारियाव दङ बेनि सोमोन्दै माबा बिनि मिथिगौ नामा? केसाथ' माने आजि 10 बोसोर जाबाय जेलावनो माने बे केसाथ' आरो माने सबथ' एनआइए केसाव दंब्लाबो माने खालि माने हाजिराल' होयो बख'नो होननाय जिनिसखौथ' जों दिनैसिमबो नुनो मोनाखै जों सम खोनानो मोनबोबाय थादों बा जोङो निउस मिडियायाव नुबोदों आथिखालनि बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदों माने एनडिएफबि जेलाव जाय बिथांमोना एनडिएफबिनि दैदेनगिरि बा केडारफोरा दङ बिथांमोननि केसनि थाखाय जों नांगासिनो दङ होनना बुंदों दा बेबायदि सरकारि भाबै माबा मोनसे फोरमायथि दंफैबाय नामा? खुनु फोरमायथिनाय गैया बिथांमोना खालि खुगावल' बुंनाय बायदि मोनो खिन्थु खामानिखौ मावा आं लुगैयो खामानि मावनाय खिन्थु खुगाजों गगोन जों लायगोन जों उमुगाव थांगोन बेबायदि प्रल'भन होनायखौल' नुनो मोनो दा फैबाय थानाय समाव जोंनि बे आथिखाल खुंथायाव थानाय बिटिसि सोरखारा एनडिएफबिफोरखौ दिहुनगोन होनना फोथायनाय दङना गैया जोंनियाव? बिटिआरनि बे प्रमद बर'मोनहा आंहाथ' बेसेबांबा गोबाव बिसोरो बख'गोन होनबाय थाबाय नै गाबोन उमुगाव थांगोन समफोर उमुगाव थांगोन माने हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनो खाबाय खिन्थु रायज्लायदोंना रायज्लायाखै जोंथ' गरन्थ' गैया मानो होनना एफा गोबाव आजि बेसेबांबा बोसोर जाबाय बिसोर बेबायदि बुंनाया बख'नायावथ' गैया दा बेखायनो आं सानो बिथांमोना जाहाथे जुदि माने नैबे इलेक्सनखौ मोजाङै जुदि खुंनो लुगैदोंब्ला माने जोंनि बे केडार लिडार बे जेल जानायफोरखौ हगारथों आरो बेनिफ्राय माने लिडारफोर रन्जन दैमारिमोनखौ हगारनो नाजाथों अब्ला जों बिथांमोनजों दं जुदि बेबायदि नङाब्ला खिन्थु जोङो दोरोदबाय दस्रा हान्जायाव थांगोन जोङो सोरबा खुंथाय गोहोआव थानायखौ जों दुसिनो सानाखै जास्ट नैबे दुखुथिया न'खरा गोसोनि साननायखौ फोरमायनो लुबैनायखौ जों नोंथांमोननि सेराव फोरमायनोल' हायो दा बे समाव जोंजों गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दान्दिसे सावरायनायनि थाखाय आदैनिसिम साबायखर थाबाय फैबाय थानाय समाव जोङो माखासे बे हारिनि कन्ट्रिबिउट होनाय टपिकखौ लानानै आदैजों निस्सय आं सावरायगोन थाबैनो दा बे समाव आङो नैबे अमल जायखौ आफादाव आवगाय होनना मिथियोमोन बेनि बिमा मादैजोंबो आङो एसे खोथा सावरायगोन मा बुंगोन मादैया फिसालानि सोमोन्दै? आंथ' गोबावथारसै फिसालाखौ नुयिया जोंथ' थाब न'खराव सफैजानो लुबैदों आरो सासे जोनोमगिरि बिमा हिसाबै फिसालाया दिनै 10 बोसोर जेलाव दङ बे 10 बोसोर जेलाव थानाय समाव खनबेसेसो नायखो? दा आंथ' फिसाला गेदेरजों खननै खनथाम जाबाय आरो नायनाया ओमफ्राय दा जि गोबावथारसै आरो नायनो मोनैया थांनोबो हाला मटर गारिबो गाखोनो हाला देहाफ्राबो जाला ओंखायनो गाव एखमबा माबाजों मबाइलजों मा खानाय फुरनायखौबो होनहरो मा जाखो माब्रै खानायालाय होनहरो आंखौ माने मालाबा समाव फनजों सावरायनो मोननाय जायो औ बे गाव माबायाव हाजिराव फैबा सोरनिबा फन लानानै बिदि रायज्लायहरो आरो खानाया मा जाजोबखो मा होननासो बुंसै ओमफ्राय जेबो जायाखैलै मोनजोब्बाय बुरिनायखाय होनहरो आं दा सासे जोनोमगिरि बिमायासो मिथिगौ गोरबोआव बेसेबां दुखु दाहा हाबनानै दङ दिनै आंजों सावरायदोंबाबो बे मादैनि गोरबोआ निस्सय गाबखांदों गोरबोआ फोरमायदों गोबां बाथ्रा नाथाय खुगायाव ओंखाराखै रावा जों मिथिना मोनदों बा जों मिथिना मोननायावहाय बिहामजो मोननाया 6 दान जादोंमोन बा 6 मासनि उनावहायनो बे हमजादों दा बे बिहामजोआ दिनै 10 बोसोर फिसाय गैयालाबा नोंथांमोनजों दिनै संसार जानायाव दंफाबाय थायो बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? दाथ' हनै सिन' पाउदार बायनोबो एखमबा फैसा एसे बाबानाव दंदां आयै होननानै सोङो आरो ओमफ्राय हरो आंनो गेदेरनो 500 उन्दैनो 500 रानना हरो आरो मा बायनानै लायो लादो ना मबाइलाव माबाफोर सोनो बेखौ माबानानै लादो होननानै हरो आं ओमफ्राय बिफानाव सोङो बिहामजोफ्रा ओरैबायदि गैयानो हरनोसै नामा होमबा बिफायाबो हरदो होनो आरो नोंथांमोननि जुलिया माबे समाव जायामोन? 2013 जादोंमोन 2013 जुलि जानायनि उनावहाय फिसायजों बेसेबां बोसोर सम बा बेसेबां गोलाव सम रायजो जानो मोनदों? दिनै 6 मासल' थानो मोनदों आंनि हौवाजों बेनि उनावथ' गैया लोगो मोनलायनाय जायाखै लोगोखौनो मोनखायासै
बे जुलि जानानै 6 मासा न'आवनो दङमोन ना आफादाव न'आवनो दङमोन? दङमोन। न'आव दङमोन। औ न'आवनो दङमोन। ओमफ्राय बे माबे समाव लांजायामोन फिसाया? 2015 आव लांजादों। उम, बेनिफ्रायथ' गैखाया। उम, लोगोखौनो मोनलायियानो गोबाव सम जादों लोगो मोनलायाखै। उम, उम, दिनै बोसोरसेयानो गैया लोगो मोनलायाखै। बोसोरसे औ बोसोरसेनि सिगाङावहाय जेलाव नायजादोंमोन। औ बेनि उनावथ' गैखाया लोगोखौनो मोनलायलायाखै गोबाव सम जाबाय। दिनै मानो बख'वा सारमोनहा? दिनै लिडाराव बख'नांगौमोन मानो बख'वा? दिनै हारिनि मावनानै गोबाव सम थानांबाय सैनांबाय। दिनै जोंनि दुखु दाहाखौ नुवासै नामा सारमोनहा? दिनै गोबां मानसिफ्रानो दिनै बायहेरायाव न'खर संसार सोलिनानै दङ, संसार जानानै दङ। दिनै मालायफोरबायदि संसार जानो लुगैयो जोंबो। दिनै सारमोनहा अननानै बख'नानै होदो। दिनै जोंखौ नायफिनदो सारमोनहा।